हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो हान्थिनायनिसो दै लामानिसो भिडिअ लाबोगोन आं लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो आरो आं बबेयाव गिदिंनाय जायो लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन आरो आंजों सोर दङ आङो बेखौबो दिन्थिगोन आरो ना लोगोफोर जोङो मा खामानियाव फैदोंमोन आङो बेखौ दिन्थिला बुंला आरो जोंनि जे लामा हान्थिनायखौनो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरो ना लोगोफोर दे फैफाबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे आं बहा दङ आङो बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आरो ना जोङो एसे बेरायनानै बेरायनानै नैबे दा तामुलपुर दै नैबे तामुलपुरावनो मोनसे हटेलाव जोङो ओंखाम जाबाय आरो नैबे रेस्टुरेन्टआव मा नाम ओमफ्राय रिमझिम हटेल रेस्टुरेन्ट नैबे हटेलानो जाबाय जोंहा मा होनना बुङो रङिया टु कुम्ब्रिकाटा र'डआव दै बेयो मथंगा सकनि एसे सिगाङाव जोंहा तामुलपुर मोननायनि सिगां आरो ना मथंगा सक बारनानैनो नैबे हटेला बेयाव ओंखाम जाबाय बर'नि हटेल नोंथांमोना माब्लाबा फैयोबा जाफैबानो जाबाय आरो ना आरो लोगोफोरा माखासे जाखाङाखै बिथांमोनखौ नेबाय थादों आरो बिथांमोन जाखांबानो नैबे खाथियाव वेल्डिं दखान दङ बे हटेलनि खाथियाव वेल्डिं दखान दङ नैबे जाहैबाय जोंहा रङिया टु कुम्ब्रिकाटा र'ड बे लोगोफोर नायलांबाय था गोबाङा मिथिखायो जानो हागौ दे लोगोफोर खिन्थु आङो दिनैसो नुदों बेखौ नामखौलाय खोनादोंमोन खिन्थु आं बिफांखौ नुवाखैमोन खिन्थु दिनै नायबाय नै खाथियावनो नायबाय प्रेक्टिकेलि बेनिफ्राय दा आङो बेखौ बायनाबो लांसै आरो ना न'आव गायहैनायसै माबायदि जायो खिन्थु बेखौ मा होनना बुङो गोबां दामि होनना बुङो आरो ना दे लोगोफोर आङो दिन्थिगोन नोंथांमोनाबो नांगौ जायोब्ला कन्टेक्ट खालामनानै बिहरनो हागोन आरो आंनियाव अर्डार होयोब्ला आंनो लांना हैनो हागोन लोगोफोर जेरावबो होनो हायो गयावबो एसे प्रब्लेम जायो हाननाया फिथाइ हाननायाव बिनि गायनायनि सोमोन्दै आं उनाव मोजाङै फोरमायगोन लोगोफोर दिनै आं बेखौ लांगोन दे बेनेलिया आरो गोबां गायदों नै बे गय नोंथाङा गयफोरावबो गायनो हागोन आरो ना आरो बिदिनो खुन्था होयै गायनो हागोन गयाव गायोब्ला माने मोनसे प्रब्लेम दङ होनना बुंदों थारमाने बेखौ नोङो गेजेराव जौखो लाङोब्ला फिथाइ हाननाय समाव प्रब्लेम जायो होनना बुंदों आरो ना साबधानथाय आरो नोङो बोख्लायनाबो होनो हायो बेखौ न' गाहायाव बांद्राय गोजौआव हरजाया आरो ना मोनहानाय जानांगोन गोबां आइडिया दंखायो बेनेलिया दै लोगोफोर नैबे आं नुफेराखैमोन खिन्थु दिनै नामखौलाय खोनाबाय थादों खिन्थु बेनेलिया दंफां आरो ना मोजां बेखौ गयफोरावबो गायजागोन जिखुनु जाया दंफांफोरावबो गायजागोन माथो न' गय दंफांफोरावबो गायजागोन बियो जुदि गुदियाव हाखौ मोजां माबा खालामनानै माबानो ना बे बुस्थुआ जौलाङो नालाय हमना ला बे बेसेबांसिम लेभेल आरो जेराव नों बेखौ फिथाइ थायहोनो हाहोनाय लेभेलसिमाव बेखौ बेनेलिया बिनि माबाया ओरैनो मोजां नायदो बरिया मा क्लासाव होनदों नोङो जाबाय दे भिडिअसो खालामबाय नामानोलाय नोंसोर बाबाया मा मावोनो पापाया साख्रि मा साख्रि आर्मि सिलाइ गावग्रायावनो सिलाइ गावग्रायाव मिथिला दे जोङो सिलङाव पापाया अफिसाव थिग दङ दे माहा दङ होननाय दायो अफिसाव फैसा खामायो दा अबाव डिउटियाव दहाय अबाव खिथानायमोन नोङो बावगारबाय आं पान्जाबाव बावगारबाय आं होनदोंलै पान्जाबाव होननायमोन माथो नोङो माथो ओमफ्राय आबैमोननि न'आलाय माहाथो आबैमोननि न'आ जा पापानि मामानिया आबैमोननिया आबैमोननिया मिथिया जा पापानि आरो मामिनिखौसो
Pilih beda, mama nua beda. Mama Nore. Babanya golfereo, Babanya konsla. konsla. 막 콘슬라. Kami nama. 뭔가. Ini kerjakan jalan. Benelia bongfang nih Binilah nabi. 비닐라. benelia 비닐라. gainangan logofor birat dami जाहैदों आरो nैबे benelia 원인 유스고. बिनि सोमोन्दै थारमाने बुजिनो नाजादों आरो ना थारमाने मोनसे न'खर दङ थारमाने बिथांमोना गायदों आरो ना बेखौ नुफैदों जोङो ओमफ्राय खोनानो मोन्दों गोबां थारमाने दाम होनना बुंदों आरो ना बे बुस्थुआ हो नंगौ 5% 디스카운트 되고 있는 온라인에 बिदि बंफां लाजिदा दै सरबत जा मोजां गोसो लाजा लाजिदागा बर'नि दै हटेला बेयो जोंहा मा होनना बुङो तामुलपुराव माब्लाबा नोंथांमोना फैयोब्ला बे हटेलाव हाबलांबानो जाबाय आरो ना मा होनना बुङो जोंहा बे मथंगा सकनि बारनानै मा होनना बुङो रङिया टु कुमरिकाटा रडआवनो बेयो रङिया टु कुमरिकाटा रड नैबे हटेलाव नोंथांमोना जालाङो आरो ना मोजां एकदम लकेल ओंख्रि मोनजायो आरो ना बर'नि संनाय गोथावानो दा ने अमा जाबाय बेनिफ्राय टेस्टि बरिया माने जोङो बिजनेसावबो थारमाने सोलायनांसिगोन दे गुबुन जाथियाथ' जोंनि बर'नि हटेलाव हाबखाया नालाय जोंनि बर'नि दखानफोराव बायनो बायो गुबुन जाथिया जोङो नैबेखौबो नोजोर होनांसिगोन मानो होनना बुङोब्ला बर'आ बर'नि हटेलावनो जानांगोन बर'नि दखानावनो बायनांगोन अब्लासो जों बर'आ डेभेलप जानो हागोन आरो ना बेनिखायनो माब्लाबाफोर नोंथांमोना रङिया टु कुमरिकाटाफोर थाङोबा सामद दंखलफोर थांबाय बायोब्ला नैबे मथंगा सक बारनानै तामुलपुर मोनैनि सिगां मोनसे मोजां हटेल दङ बे हटेलनि नामानो जाबाय जोंहा रिमझिम हटेल एन्ड रेस्टुरेन्ट नै बेयाव जालांनो हागोन आरो ने खानाया मोजाङानो गाज्रि नङा जानाय लोंनाया नैबे हटेलनि नामा आदै जाबाय माजों जाखो अमाजों जाबाय बर'आथ' अमा जायाबा गुरैमोन आं बेखौनो खावलायदों माने जोंनि बर'निनो हटेल नालाय आरो जोंनि बर'नि हटेलाव बर'आ जायाब्ला सोर जागोन गुबुन जाथियाथ' जाखाया नंगौना नङा बेनिखायनो जोङो सापर्ट खालामलायनांगोन आरो ना आरे मोजां ना जोंना टिमा नै बिथिंलै नै नायदो दारि सारिं खालामबाय हटेल दारि ओंखारबाय माथो खालामनो आरो ना सिननांसिगौ फाइनालि जोङो ओंखाम जानानै ओंखारबाय लोगोफोर दायो जोङो थांनोसै आरो ना लामानि भिडिअखौनो एसे नोंथांमोननो दिन्थिलांसै आरो ना लोगोफोरा जोंहा नै बिथांमोनानोमोन दै माखासे गारि दंबावो बिथांमोनखौ दहाय दिन्थिखाबाय जानाय समाव दायोथ' दिन्थिनो हाला लोगोफोर गारिया बेलेग जाबायना ओमफ्राय जोंहा नै बिथिं सासे आदै दङ नै बिथिंनो दे नायलांबाय था लोगोफोर लामानि भिडिअखौनो एसे दिन्थिलांसै नोंथांमोननो फाइनालि दायो जोङो तामुलपुरनिफ्राय जोङो ओंखारबाय आरो ना लोगोफोर नैबे जाबाय जोंहा मथंगा सक दायो जोङो उदालगुरि सिबनोसै आरो ना लोगोफोर नै बिथिं थांबाय सिदा रङिया जोङो माने नै साहाथिंनिफ्राय फैबाय आरो ना साहाथिं मा मोनोमोन बेखौथ' मिथिला दे लोगोफोर बुंनाय जाला नोंथांमोननो ओमफ्राय दायो जोङो उदालगुरि सिबनोसै आरो डाइरेक्ट नायदो नैबेयाव नाग्रिजुलि पानेरि उदालगुरि नायना लादो थांबाय थादों लोगोफोर लामायाव दङ दायो जोङो मथंगा सक बारबाय आरो ना बिदिनो गेजेर दिन्थिलांबाय थानो नाजागोन लामानि भिडिअखौनो नायलांबाय था खासि बिबार नायनो लोगोफोर खासि बिबारखौ अन दा रड तामुलपुर टु उदालगुरि थांबाय थादों दा लोगोफोर नैबेयाव माबा मोनसे गोदान प्रजेक्ट जानो थांगासिनो ओरैबायदि धामा धुम खामानि मावबाय थादों मा जागोनथाय बेयाव मिथिला
सान हर खामानि मावबाय थायो आरोना उनाव कमप्लिट जाबासो मिथिसिगोन दायो ब्रा ओमफ्राय बे नाफ्रा ना फिथिख्रिया सिन्दुरलायलाय दावखोयोमोन गोजा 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 कालार नुबाय आरो गैला इफोर agak isi dabah Ganjar baru kalau ke berlama kena mana maha baik itu kena, baik oka habai udal beri kalau ke bar aroka, nada tu jenis mau di kue poti saja kena lagi ada, sudah, habai dia. Zaman ni, kemudian habai ada ya? bapa tu lu sokan, nunga kemudian hui. Nela, sudah. Buria kena orang bayar, udah udah gue halang bayar ni, halang bayar ni mungkin kita habis macam. Lama kena nuna kira ada yang lepas. Benar? Jadi saya kira bukan lagi ni. Dan लोगोफोर दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामला बेसांखिनियावनो दोननोसै आरो जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो आरोना आरो जुदि चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन आरोना लोगोफोर आरो बिदिनो नोंथांमोननि थाखाय आरो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हागोन नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजों दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनबाय